होनायखौ नुनानै सारा बिदिनो अराय सम बिदिनो अनसुंथाइ होलांनो हाथों। फरायनायाव माबायदि बबेहाय एडमिसन लादों? आङो रामफल बिलाव लादों। मा नाम? लक्ष्मी बसुमतारी। बबे स्कुलाव फरायनाय? सालबारि हाइ स्कुलाव फरायोमोन सिगां। बेसेबां पारसेन्ट मोनो? आंनिया 35 डिभिसनाव। माबायदि मोनदों गोसोआव दा? गोसोआव मोजां मोनदों सारनि अननाय मोजां मोननायखौ सारखौ मोजाङै मोजां बिदिनो बयखौबो अनसुंथाइ होनो हाथों। आं दा आंनि गिबियावनो मोजां मोननाय सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। आंनो सारा अनसुंथाइ होनायनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावो सारनिसिम। जाहाथे सारा बिदिनो दावगालांनो हाथों। जाहाथे सारा बिदिनो इयुनाव बयनोबो अनसुंथाइ होलांनो हाथों। आं बेनिखायनो सारखौ रोजा रोजा साबायखर बावबाय। दा बबेहाय एडमिसन लादों? दा आङो जनता कलेजाव एडमिसन लादों। बबे स्ट्रिमाव लादों? लादों। गामियाव ना? नरमालिगाव 11 नं वार्डआव। सारा जोंनो अनसुंथाइ होदों। आं जोबोद गोजोननाय मोन्दों। जेनोखि क्लास 7 आइ कार्डनि थाखाय अनसुंथाइ होदों। आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आंना बिसिस्था नार्जारि। क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव। औ माबायाव मेट्रिक पास। एडमिसन लाबाय। जोङो दा जेनेबा दानि मेट्रिक पास जानाय गथ'फोरनि गार्जेन हिसाबै दा एडमिसन लानो थाखाय जों एसे प्रब्लेम जादोंमोन नालाय, दा बेयावहाय जोंखौ अशक सारानो एसेबाबो अनसुंथाइ होफैबाय। जों बिजोंनो दा लानो हाबाय आरो। बुंनानै दोनथ'बाय। गथ'आ सेकेन्ड डिभिसनाव पास जादों। बियो पार्कआव स्कुलाव फरायोमोन, दा जनतायाव एडमिसन लाहैबाय आरो। बे सारनि अनसुंथाइखौनो जों आजावनानै दा सारनिसिम एसे रोजा रोजा साबायखर होनाय जाबाय आरो। सार मोजां मोनदों जोङो दा अनसुंथाइनि होनायनि थाखाय। सारनि थाखायसो रोजा रोजा साबायखर बावबाय जों। जोंखौ अनलांनो हादों। जोंना फार्स्ट डिभिसन थांदों। जेबो लेटार थेटार मोननाय जायाखै। फार्स्ट डिभिसन थांदोंबाबो उमानन्दआव हाबोमोन आंना फिसाजोआ। फरायनायाव माबायदि सुबिदा होनो हादों? फरायनायाव जोङो मोजां सुबिदा होदोंमोन। उन्दैयाबो एसे बिराद नाजादोंमोन। एसे लेटारफोर मोन्थों नंनानै बिराद माबा खालामदोंमोन आरो। दा खाफालानो गाज्रि, गथ'आ बिराद गोसोखौ मोजां मोनाखै। लेटार मोनगौबा सानथारदोंमोन। दा गैया, लेटारखौ मोनाखिसै। फार्स्ट डिभिसनाव थांनाय जाबाय। दा बे माबायाव कस्तुरबा गान्धीयाव दोनहैबाय आरो आं उन्दैखौ। फरायनाय खरसाथ' बिदिनो न'निफ्राय गारनाय जायो। जोङो बिदिनो हाजिरा हुजिरा मावो। बिदिनो बिफायाबो मिस्थ्रि मावो। जोंहा न'खरावबो बिराद जारलाखाना, जों गायै फुयैबो मोनजाया। हायानो गैखाया नालाय जोंहा। बिदिनो खामला हाजिरा मावनानै जों जाहोयो आरो। फोरोङो उन्दैफोरखौ। आरो दा हौवासायाबो बिदिनो फार्स्ट डिभिसन थांदों फिअ'आ। हौवायाबो माबायाव इउनियनाव हगारदां खुनुरुखुम हाजिरा हुजिरा मावनानैबाबो। ओमफ्राय दा अनलाइन फाथायनानै दं आरो। एडमिसन लाथ'वाखै।